दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों लवगwri। बेयो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ। दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आरके, फोरमायथि, दानसोरां, लाहुर, सिकु। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै दानि बावैसो आपल'ड खालामनानै गालांबाय। दासिमबो फुलै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां खाख्लारि। लोगोफोर, बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि r.k इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना डेसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। दासिमहालागै बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो जेन बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटआ बेखिनियानोसै। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि सेकेन्ड आपडेटनि सायाव फैदो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअफोरखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालां। होनब्लासो नोंथांमोना आंनि गोदान भिडिअफोरखौ थाब नायबाय थानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला फैदो मोनसे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बिलोगो। लोगोफोर, दासिमहालागै नैबे बड'शर्टफिल्मखौ फुलै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बेनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों रमला दैमारि, परबिस सरगियारि, प्रेमिका बसुमतारी। लोगोफोर, आरो नैबे भिडिअआव गोबां आर्टिस्टफोर दङ। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। नैबे भिडिअनि डिरेक्टर आरो करिय'ग्राफियानो जादों बर'। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि स्ट'रि राइटारानो जादों मिस्टार साम्पाल नार्जारी। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि जे लाइमोन अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान भिडिअखौ थाब लानानै फैबाय थानो हायो। आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनाय बायदि आंनि वाट्सएप ग्रुपआव दासिमहालागै जइन जायाखै अब्ला आंनि वाट्सएप ग्रुपआवबो जइन जानो हागोन। लोगोफोर, बिदिब्ला बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोनावबो गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन।